दिनै बे ससियेल मिडियायाव बेरखांनाय सोरबा सियाल सोरबा मावजि सोरबा सैमा सोरबा मोसौ मानसिजों मानसि बेफोरबायदि बाथ्रा बिदान्थे खालामलायनानै कन्ट्रभार्सि बाथ्राफोरखौ दिहुननानै मोनसे ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामनो थांनायफ्रा जानो हागौ बे आध्यात्मिक गियाननि अभाबाव जादों होननानै जों साननो हायो। 1 सेप्तेम्बर ब्रैजिदाइनथि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गायसननाय सान फालिदों। खुलुमबाय, आंनि जिरा बसुमतारी, इउनाइटेड निउसआव बयखौबो बरायबाय। 1 सेप्तेम्बर 2022 बोखावजायै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बानजायनायाव 1 सेप्तेम्बर ब्रैजिदाइनथि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गायसन सान फालिनायजों लोगोसे खुंगा नैथि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि धोरोमारि सांग्रांथि मेल 8थि बिश्वनाथ नदुवार आनचलिक ब्रह्म धोरोम आफादा जथायै बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सनाजुलि प्राइमारि ब्रह्म धोरोम सिबिसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै बोखावजायै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि गासै गंब्रै आनचलिक आफादनि ब्रह्म धोरोम सिबियारिफोरखौ लानानै जोबोर गाजा गोमजायै खुंफुंलाङो। बे हाबाफारियाव बानजाय आफादनि जानानै प्रमद बर' आफादगिरि, महिराम बसुमतारी नेहाथारि, जिल्ला आफादनि जानानै बिरखां ब्रह्म आफादगिरि, बाबुलाल बसुमतारी नेहाथारि आरो आनचलिक आफादनि जानानै फान्दु बसुमतारी आफादगिरि, सोगोम बसुमतारी नेहाथारि बिथांमोनहा मैखोमै बाहागो लायो। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि नैमित्तिक जयग'नि अरखौ फोजोंदोंमोन देवल सिंह बसुमतारी, आफादगिरि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसद। नैथि हाबाफारि ब्रह्म धोरोम आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो बिनेश्वर औवारी, आफादगिरि बिश्वनाथ आनचलिक। बे हाबाफारियाव फारियै मोनथाम गुबै आयदाफोरखौ लानानै सावरायनाय जायो। आयदा 1 लाइमोन आरो गुनगोनां सोलोंथाइनि गोनांथि, फुंखा सुबुं सावरायगिरि मुस्रि सानसुमा ब्रह्म, बिबुंगोरा बिश्वनाथ कलेज। आयदा 2 लाइमोन बैसोआव धोरोमा मानो गोनांथि, फुंखा सुबुं सावरायगिरि मुस्रि हेमन्त ब्रह्म, गाहाय नेहाथारि दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन फोसाव आफाद। आयदा 3 जयग' आहुतिनि फिथाइ, फुंखा सुबुं सावरायगिरि मुस्रि देवल सिंह बसुमतारी। बरायना लाबाय दिनैनि बे दुलाराय ब्रह्म धोरोम गायसन सानजों बा 1 सेप्तेम्बर लोब्बा लाखिनानै दिनै बोखावजायै सनितपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा लाइमोन सांग्रांथि मेल लादों। दा बेयाव आयदा हिसाबै नोंथांनि जि आयदा लाइमोन बैसो आरो गुनगोनां सोलोंथाइनि सायाव माबायदि लाइमोनफोरखौ सांग्रां जाजानो लुबैदों नोंथाङा? गिबियावनो दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि हाबाफारिखौ कभारेज खालामनाय गासैबो मिडिया पार्सनफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय। जों मिथिगौ दिनैनि लाइमोनानो गाबोननि समाज बेंगिरि। खारन जोङो दिनैनि लाइमोनखौ जोङो दिनै मोजां सोलोंथाइ होनो हाबासो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि समाजखौ जोंनि हादरखौ जों बिसोरनिफ्राय मोजां सार्भिस मोननो हागोन होननानै जों फोथायो। बेनिखायनो जों आसा खालामो दिनैनि समाव जोंनि बर' लाइमोनफोरा दिनै सोलोंथाइ लानायाव गोसो होनांगौ। मानोना जों मिथियो सोलोंथाइयानो मानसिनि बयनिख्रुइ देरसिन हाथियार, जाय हाथियारजों जोङो बुहुमखौनो सोलायनो हायो होननानै बुंदों नेलसन मेन्डेलाया। बेनिखायनो दिनैनि समाव जोंनि फरायसुला फरायसुलि लाइमोनफोरजों लोगोसे जोंनि बिमा बिफा बिदा फंबायफोराबो सांग्रां जानांगौ जे जोंनि लाइमोनफोरखौ मोनसे क्वालिटि एडुकेसन होनो जों नाजानांगौ। आरो बेनि थाखाय जोङो जोंनि जिथु गामिनि परिबेस सोलोंथाइ होनायाव जिथु गामिनि मोनसे मोजां परिबेस नांगौ जायो, फरायसालिनि मोनसे मोजां परिबेस नांगौ जायो, बेफोरखौ दिनै जोंनि गार्जेन समाजा जोंनि इन्टेलेक्सुवेल समाजा दिनै गामिनि समाजा मोनसे परिबेसनि गेजेरजों मोनसे मोजां सोलोंथाइ होनानै बिसोरखौ जुदि गुन गोनां सोलोंथाइ खालामनो हायोब्ला आं सानो बिथांमोनहा मोनसे समाव हारिनि मोनसे अलंबार हाथरखि जानानै फैगोन, समाजनि मोनसे हाथरखि जाना फैगोन, बिसोरनो समाजखौ मोजाङै दैदेनगोन होननानै आं सानो। खना खनला गफायाव गोजान गोजान लामाफ्राव फरायसालिफ्राव फरायनांगौ। बे समाव गोबां खस्थ'जों मोगा मोगि जानांगौ। बेथ' नंगौ। जोंनि बर' गामिफोरखौ नायोबा टटेलि माने बेयो मोनसे बेकवर्ड। नों कमिउनिकेसननिफ्राय नायदो, लामा सामानिफ्राय नायदो, मथा मथि नों हाइरडनिफ्राय खमबाबो बिसोरो 10 किल'मिटार भितराव थायो, 5 किल'मिटार भितराव थायो। दिनै लामा सामानिखौ लानानै बिसोरनि हान्था मेला माने बिसोरनि सुबिदा बिदिनो गोबां असुबिदा जायो। दिनै
नैबे हाबाफारिनिफ्रायनो दिनै बिश्वनाथाव कलेज फरायहैनाय गथ'फ्रा गोबां माने उसुबिदा जायो बेनिफ्राय बिसोरो मोजां लामासिम ओंखारलांनो खमबाबो बिसोरो 5 किल'मिटार ओंखारलांनो गोनां जायो बेयाव जोंहा माखासे फरायसुला फरायसुलिफ्रा मा जायो साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा मा जायो बेफोरबायदि माखासे कमिउनिकेसन मोजां नङैनि थाखायनो दिनै फरायनायखौ ड्रप आउट खालामनो गोनां जादों माखासे हान्थामेला सुबिदा नङैनि थाखायनो दिनै फरायनायखौ दोनथ'नो गोनां जादों बेनिखायनो आं सानो जे जोंनि बर' गामिफ्राथ' जिहेतु बेकवार्ड एरियायावखा अब्लाबो जोङो बैफोरखौ नेवसिनानैब्लाबो जोङो जोंनि स्टाडिखौ जुदि कन्टिनिउ लांबाय थायोब्ला फरायनायखौ जुदि कन्टिनिउ लांबाय थायोब्ला आं सानो गोबां खस्थ'नि गेजेरजोंबो सानसे नङा सानसे मोजां फिथाइ मोनगोनखौ आं आसा खालामो खारन जोंबो बेबायदिनो गोबां माने बेकवार्ड एरियानिफ्राय फैनाय जोंनियावबो मोनसे समाव लामानि खुनु सुबिदा गैयामोन गारि मटरनि खुनु सुबिदा गैयामोन मोनसे समाव जोंबो जेब्ला कलेज फरायदोंमोन जोंबो 15 किल'मिटार्स माने गाज्रि लामानि गेजेरजों साइकेल सालायनानै जोंबो स्टाडि खालामनानै फैनो हादों आरो बेबायदि खस्थ' खालाम जोंबो दिनै नैबे मोनसे फर्जायाव सफैनो हादों बेनिखायनो आं सानो जों आल्टिमेट मोनसेल' लामाया बेनो खना गफायाव थानाय फरायसाफोरा खस्थ' जोङो खालामनांगोन जों सहायनांगोन अब्लानो आं सानो नोंसोरो खस्थ' खालामनानै फरायबाय था नोंसोरो सानसे नङा सानसे माने बिथांमोननि जिउआव आं जाफुंसारगोनखौ आं मिन्थिनो मोनो दा गिबियावनो बे जोंनि लाइमोनफ्रा दिनैनि समाव एन्टि ससियेल कारापसन बेफोरजों माने सोमोन्दो जानानै दङ बा एन्टि ससियेल एक्टिभिटिस जेरैबायदि नोङो ड्राग्स जानाय जेरैबायदि माने फेग्रा मुवा जानाय जेरैबायदि माने गाज्रि खामानिफोरजों लोब्बा जानानै दं आं बेखौ सानो गिबियाव बे मोनसे सिटुवेसनखौ जोङो कन्ट्रल खालामनो थाखाय गिबियाव जोंनि माखासे गार्जेनफोरानो माने सांग्रां जानो नांगोन मानोना नैबे लाइमोन समा माने ओरैबायदि माने बेयाव मानसिनि देहानि माने जौगासारनाय सोमजियो मानसिनि मेलेमनि गासैबो जौगासारनाय सोमजियो बे समाव बिथांमोना माखासे गाज्रि लामाजों थांनो नागिरो बे समाव जोङो बिथांमोनखौ जोङो नोजोर होनो हानांगोन गिबियाव जोङो न'निफ्रायनो नोजोर होनो हानांगोन बिनि उनाव गामिनि परिबेसखौ जोङो दानानै लानो हानांगोन गामिनि माखासे दैदेनगिरिफोरनि गेजेराव मोनसे मोजां परिबेस दायोबा मोनसे मोजां थि नियम खान्थिनि गेजेरजों जों बिथांमोनखौ जुदि कन्ट्रल खालामोबासो आं बेखौ हागोन होननानै सानो नङाबा खिन्थु दिनैनि जिथु बे लाइमोनफोरनि एन्टि माने कारापसन ससाइटिनि माने एगेन्स्टआव माने बिसोरो माने माबा खालामो बे खिन्थु बारानिफ्राय बारा जानो हमदों नङाबा जोंहा जेबो अल्टारनेटिभ डिसिसन गैया बेनि थाखाय जों गावनो सांग्रां जानांगोन जोंनि समाजा सांग्रां जानांगोन जोंनि गामिनि जेसेबांखिनि दैदेनगिरि बिथांमोन दं बिथांमोना सांग्रां जानांगोन अब्लासो जोङो बिथांमोनखौ मा खालामनो हागोन जोङो खिन्थु मा खालामनो हागोन बिसोरखौ जोङो मोजां लामाजों लाबोनो हागोन नङाबा खिन्थु गोब्राब दङ दिनैनि समाव गिबियाव आं गासिबो निउस पर्टेलनिसिम साबायखर थाबाय दिनैनि बे समाव बाहागो लाफैनायनि थाखाय आरो बेजों लोगोसेनो दिनै जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जोनोम सान एबा गायसन सान बे सानखौ जों बोसोरे 1 सेप्तेम्बर खालि जों मानिनाय जायो एबा फालिनाय जायो बेखौ मिरु नाङै एबा जिल्ला आनचलिक गासिबो आफादफ्रानो बे खालारखौ बयबो गाजा गोमजायै मानियो दा बेजों लोगोसेनो दिनै बिश्वनाथ आनचलिक ब्रह्म धोरोम आफादा बे 48थि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गायसन सानखौ फालिनो थांनायाव सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादाबो बे खुंफुंथायजों लोगोसे लोब्बा लानानै मोनसे धोरोमारि सांग्रांथि मेल लानाय जादों आरो मोनसे सोलोंथायारि सांग्रांथि मेल हिसाबै दिनै मोनसे सावरायमेल लाफानाय जादों दा बेवहाय लाइमोन बैसोआव धोरोमा मानो गोनां बे मोनसे टपिक्सखौ दिनै आंनो होदोंमोन दा बे टपिक्सनि गेजेरजों आं बेखौनो मिथिहोनो लुबैयो जे जोङो लाइमोन बैसोआव जुदि धोरोमनि गोग्गो गुनफोरखौ सोलोंनानै लाखानो हायोब्ला बिनि आध्यात्मिक गियानखौ जों जुदि लाइमोन बैसोनिफ्राय सोलोंनानै लाखानो हायोब्ला बिनि गेजेराव जों गोग्गो सोलोंथाइ लानो थाखाय सुबुं माहारिनो जोबोद गोरलै जायो दिनै जों सोलोंथाइखौ गोजौ सोलोंथाइ लानो हायोब्लाबो आध्यात्मिक सोलोंथाइया जेराव थाफाया अब्लासो गोजौ सोलोंथाइनिबो मान मर्यादाया दिनै हायफिननो हमदों दिनैनि जों समाजाव जों नायबा नुयो बेफोरबायदि गोग्गो सोलोंथाइखौ आवगायनो थाखाय आध्यात्मिक गियानखौ जों धोरोमनि बिथायाव थानानै जों जेसे सोलोंगोन एसेनो जोंनि गेजेराव सहायलायनाय मोजां मोनलायनाय हारि माहारि आरो जोंनि बिदा फंबायफोरनि गेजेराव अनलायनाय खौसेथि साननाय बेफोरबायदि भाबा धोरोम आदर्शनि गेजेरजों जौगाखांबोयो बिनि गेजेरजोंनो जोंनि गोजौ सोलोंथाइनि बाथ्राफोरखौ जों गोग्गो महरै लांनो हायोब्ला दिनै बे ससियेल मिडियायाव बेरखांनाय सोरबा सियाल सोरबा मावजि सोरबा सैमा सोरबा मोसौ मानसिजों मानसि बेफोरबायदि बाथ्रा बिदान्थे खालामलायनानै कन्ट्रभारसि बाथ्राफोरखौ दिहुननानै मोनसे ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामनो थांनायफ्रा जानो हागौ बे आध्यात्मिक गियाननि अभाबाव जादों होननानै जों साननो हायो बेनिखायनो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बे गायसन सानजों लोब्बा लानानै दिनै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा जाहाथे बिनिफ्राय जों एसे रैखाथि मोनो
बे समाजनि गेजेराव दाङाबाजिनिफ्राय सानब्रेलायनाय गाज्रि सानलायनाय नेवसिलायनाय बेफोरनिफ्राय एसे जानगार जानो हायो नामा बे बेबस्थाखौ लानानै दिनै बेयाव मोनसे सावरायमेलनि आयदा लाफानानै सावरायनाय जादों। बेवहाय दिनै बे ओनसोलनि बा बिश्वनाथ आनचलिक 1 सेप्तेम्बर 2022 इं मायथाइ दिनै 1 सेप्तेम्बरखौ लोब्बा लानानै जोंनि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा खुंगा नैथि धोरोमारि सांग्रांथि मेल खुंदों। बे धोरोमारि सांग्रांथि मेल खुंनायनि जाहोनानो जाहैबाय धोरोमनि गियान आरजिनानै लानो हायोबा, धोरोमखौ जोङो फोसावनो हायोबा, धोरोमनि माखासे नेमखान्थिजों सोलिनो हायोबा जों गावखौनो मोनसे गसंथानो हानाय मोनसे राहाखौ नुनानै जों सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा बे धोरोमारि सांग्रांथि मेलखौ खुंनाय जादों। दा आसा खालामो जोङो फैगौ डिसेम्बर जानुवारि दानालागै थामथि धोरोमारि सांग्रांथि मेल बिदिनो दाननै दानथामनि उन जों बे सांग्रांथि मेलखौ खुंलांबाय थागोन। लोगोसे नैबे 1 सेप्तेम्बरखौ मानि थाखाय फालिनाय जायो होनना बुङोब्ला जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गायसन सान हिसाबै जों फालिनाय जायो। बे आफादखौ थांनाय 1975 मायथाइनि 1 सेप्तेम्बर खालि गायसननाय जादोंमोन। बै साननिफ्रायनो फालिबोयै दिनै 48 बोसोराव आगान सुरबाय। बे हिसाबै बे 1 सेप्तेम्बर सानखौ जोङो गायसन सान हिसाबै फालिनाय जायो।